Hello everyone, खुलुमबाय आंनि YouTube चेनेल संगीता रानी ब्रह्म बयखौबो बरायबाय। आं दिनै संनायदो अमाजों आलु। नायदो बिदिब्ला आंनि रेसिपि भिडिअखौ आरो मोजां नुबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामदा बाव ओमफ्राय लोगोसे साबस्क्राइब खालाम गोदानबा ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना हो। नायदो बिदिब्ला आंनि रेसिपि भिडिअखौ। आङो अमा बेदरखौ सुनानै रुबाय दोङो एसे संख्रि आरो एसे हालदै होनानै रुदों। बेनिफ्राय सुना लाबाय आङो रुखांनानै दानिया आङो रेसिपिखौ स्टार्ट खालायसै सुरु खालामनोसै। थाव एसे होनानै आङो बेदरखौ एसे एवना लागोन। मोनबोआखै थावल' होदो बेयाव। बेदरा जाबाय बारा एवला आङो ओरै थिखांना लाबाय बेयाव आधा दोनबाय ओमफ्राय बे टिफिनाव आधा दोनबाय आधाखौ उनाव संसिगोन। दाना आङो बेखिनिखौ संना खोन्थिसिगोन। थावखौ गुदुं खालामना लानोसै सारायाव। पियासखौ हानानै रेडि खालामबाय। बेयाव दोङो हाइजें, सामब्राम, फालौ ओमफ्राय बानलु गोरान। बे जाबाय इलाइचि एसे देना लादो। बेयाव दोङो लं, दालचिनि ओमफ्राय जिरा, गुलमरिच आरो बे जाबाय जिरा। बेखिनियानोसै आरो उनाव पाउडार मस्लाखौ होबावगोन। थावा दुंबाय जोंनिया। जिराखौ हरबाय आङो। जिरा ओमफ्राय दालचिनि, गुलमरिच जि दोङोमोन ओमफ्राय इलाइचिखौबो हरफाबाय। बे जाबाय पियासखौबो होबाय आङो। पियासखौ एसे एवफ्रामना लानोसै। एसे सफ्ट जाथो बियो गल्डेन जाथो कालारा। हाइजें, सामब्राम, बानलु आरो बानलु गोरान देनायखौ आङो हरबाय बेयाव। बेखौबो एसे एवफ्रामना लानोसै। मोनामनाया खारथोसै सामब्रामनि मोनामनाया। अमा बेदरखौ होबाय जोङो रुनानै एसे एवना लानायखौ होबाय। बेखौ दसे एवनोसै आरो। हालदै हरबाय आङो दसे एवखांनानै। दानिया हरनोसै संख्रि। काश्मीरी मिर्च पाउडार, मीट मसाला आरो धनिया पाउडार। बेखिनिखौ होबाय आङो। मोजाङै बेबायदि मिलायनानै दसे एवबावगोन।
मोजाङै मिलायनानै खोबना होथ'गोन आङो। बेदरा बरिया जाबाय, मस्लाफोराबो मिलायजोब्बाय। बेनि उनाव हरनोसै आलु, आं हाना दोनखादोंमोन बेखौ खोन्थेनाय जायाखै। आलुखौ हरबाय आङो। नोंसोरो आलुखौ गावनि हिसाब मथे होनो हागोन। आं इयाव एसे बुरजा होबोदो, एसे खम होबाबो मोनबो जाया। बेबायदिनो दसे खोबनानै एसे मिलायबाय आरो खोबफिनबाय। बेबायदिनो दसे एवना लाग्रोनोसै। आलुआ एसे आधा मोनबायानो। दानिया बारा एवबाय थाला, दानिया जोङो होनांसिगोन दै। दैखौ एसे बुरजायैनो हरबाय आङो, गोबावै मोजाङै मोनथो होननानै। नोंसोर एसे खमबो होजागोन दैखौ होयोबा, आं एसे बुरजाखौनो हरबाय। ओमफ्राय आं दाना खोबना होनोसै। बे दुन्दियाखौ आङो खाना लाबाय न'थिं फैनानै। नायनोसै माबायदि जादों जोंनि भाजाया। भाजाया मोनथ'वाखै, दैखौ एसे बुरजा होदोंमोन नालाय राननो टाइम नांगोन। गोदौबाय दङ। आलुआ मोजाङै मोनाखै, एसे नांबावगौ आरो। आं दै राननायसिम खोबना होफिननोसै। दैया रानबाय, भाजानाया बाङाय दंबावो आरो दैया, बेबो रानगोन। गरम मस्ला हरबाय आङो। भाजाया अमा बेदर भाजाया मोनबायानो, आं दुन्दियाखौ हरबाय। बास जाबायानो, गेसखौ खोमोरबानो जासिगोन। आंनि अमा बेदर भाजाया मोनबाय, गेसखौ खोमोराखै आङो, खोमोरनोसै। आरो आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नांदो, रेसिपिखौ जुदि मोजां नांदो, प्लिज लाइक मोनसे खालाम, ओमफ्राय शेयारबो खालाम, ओमफ्राय लोगोसे कमेन्टबो खालाय माबायदि जादो। ओमफ्राय न'आव संनानै ट्राइ खालाम। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।